देग्लाय बोसोराव सारा आसाम नाङैनो जोंनि माइ आबादखौ सिलिंखार खालामदों आरो खहा खालामदों नैबे एम्फौआ। बे एम्फौआ माबोरैहाय माइखौ अरख्लायदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं फारि फारि दिन्थिलांनो सानबाय। नैबायदि बे एम्फौआ बेसेबांबा पावारफुल आरो गोहोगोरा बोरैहाय माइखौ अरख्लायदों एसे नायलांबाय थाबानो जाबाय। बोरैहाय माइ आबादखौ सिलिंखार आरो खहा खालामदों। बिदिब्ला इयुनावहा आबादारिफ्रा मा जाहैगोन बेबायदि एम्फौआ माइखौ अरख्लायोब्ला, बेनि सायाव आं आबादारि बिगोमाजों एसे सावरायनोसै। आच्चा सार, नोंथाङा दि बे आबादखौ मावबाय, बे आबादाव गोबां खहा खालामबाय एम्फौआ बे बोसोराव, नोंथाङा बे एम्फौनि सायाव मा फोरमायनो सानदों? नाथाय जोंनि बे आसाम नाङैनो जादों होनना बुंनाय मिथिदों, खिन्थु जोंनि बे नैबे जोंनि बिटिआर ओनसोल, जोंनि बे अरां एरिया धुपगुरियावबो जोबोद खहा खालामदों नैबे एम्फौआ। नैबे एम्फौआ ना? औ, जों दायो खेथिखौ मावदों थिगानो, खिन्थु बिगायावहा जोङो 15 मन मोनो सार। 15 मन मोनोबा होमबा जोंहा ट्रेक्टरनि खरसा दङ। बिगायावहा बिसोरो बिगायाव 300 खरि लायो। गायनायनि खरसा दं आरो गायनाया जाबाय 400 लायो दायो बिगा। मेक्सिमाम माने किसुमाना हमनो थाङोबा दै दहलाफोरावथ' 700-800खौनो लायो। 700-800 दा एसे बोरिफोरावबा माइया खम जानाय हिसाबै एसे खम लायोमोन। दाथ' जों आरो बिदि आरो एम्फौआ जुदि बिदि अरख्लायना होयोब्ला जोङो आबाद मावनानै मा हिसाबै संसार जानो हागोन, बेखौ जों सिन्था खालामनांगौ। फ्राय माने आबादनि सायावनो माने आसा मिजिं खालामनानै थायो नङा होमबा? जोङो माने आबादनि सायावनो जों संसार खुंनो थाखाय जों माने आबाद मावगासिनो थायो। आरो जोंनि जुगा बे खेथिजोंनो जों आसा खालामो सार। बेखायनो नोंथांमोननिफोरा जोंनि बिटिआर सरकारनिफोरा जा प्रमद सार बिथांखौ जोंनि थाखाय माबा मोनसे राहा होनो हायो नामा? बिटिआर माबा सरकारनिफ्राय, बिटिआर माने गभर्नमेन्टनिफ्राय आरोना? बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बेखौनो आसा खालामो। जों बेबायदि एम्फौआ जुदि जोंनो अख्लायोब्ला बिगायावहा खमसे खम 3-4 मनानो जोबलांखायो सार। नै माबायदि हरदों नै माइखौ नायलाय। आदा माने माबाखादो आरोना? सारमोना सिलिंखार खालामदो आरोना? नै बे एम्फौआ बेनो सार। बेनो ना? बेनो। बेखौ मोजाङै नायनानै जोंखौ एसे राहा खालामो नामा, बिथांनि थाखाय आं बेखिनि एम्फौखौ खोन्थिनानै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सहाय मोनगोन होननानै आं आसा खालामना थाबाय। गोजोन्थों। आसा खालामो बिथां आबादारि बिथाङाबो दानि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों आबादनि सायाव जा हायो एसे अनसुंथाइ होनो लागि। आरो इयुनावहा बिथांमोना मेक्सिमाम जोंनि बर' सुबुंफोरा आबादनि सायावनो आसा खालामनानै थायो आरो न'खर जिउ राहा खुंनाय, गथ' गथाय फरायहोनाय, गावनि जिउखौ दालांनायफोरावहा फ्राय मेक्सिमाम माइ आबादनि सायावनो सोनारनानै थायो। दा नैबायदि एम्फौआ बेबायदि खहा खालामोब्ला सारा जोंनि आसाम नाङैनो बेबायदि बा बिटिआर नाङैनो बेबायदि खहा खालामनायखौ नुनानै आबादारिफ्रा जोबोद जिंगासिदों आरो जोबोद दुखु मोनदों। बिथांमोना इयुनावहा आरो फैबाय थानाय समावहा बिनिसाय एम्फौआ गिथावनासिन जानानै जाहाथे आबादखौ खहा खालामोब्ला बिथांमोना मा जागोन इयुन समावहा। दा जोंनि समावहा सावरायबाय थानाय खोनायो गोनोखोआरि बिगियान मुगाजों बा गोनोखोआरि टेक्न'लजि आबादजों आबाद दिहुननानै बिगासे हायावनो जोङो 30 मन 40 मन जाहोनायनि थांखि आरो मिजिंखौ नोजोर बोबाय थानायखौ जोङो मोनथिनो मोनो बा नुनो मोनो। दा बे बोसोरावहा जेनेबा एग्रिकालसारनि जिथुनाखि बा आबादारि बिथिंनिफ्राय जोङो गोबां माने अफिस बा फोरावहा माखासे कर्मसारिफोर दङ, बिथांमोना फेलें जानायखौ जोङो नुनो मोनदों। बिथांमोना मोजांहाय टेक्न'लजि आरो मोजांहाय दारिमिन बा मोजांहाय मुलिफोरखौ बाहायाखै बिथांमोना, बिनि उल्थायै बेबायदि खहा जानायखौ नुनो मोनदों। बेखायनो बे आबादारिफोरनि दाय नङा बा एम्फौनि दाय नङा, बियो
जोंनि आबादारिफोरनि मेन माबायानो जाहैबाय एग्रिकालसार जिथुनाखि बिथांमोननि फानाव माखासे टेक्न'लजि माखासे गोदान गोदान आदबजों फोरोंनाय दङ बिथांमोना बेखौ फोरोंनाया फेलें जादों होननानै जोङो सानना लानो हायो नैबेनो जोंनि गासैबो रोखा जादों आरो नैबायदि नै बोरैहाय अरदों एसे नायबानो जाबाय माइखौ नै फ्राय मेक्सिमाम माइयानो गैलाखौनो जायो आरो दा गासैबो गुग्ला गोजा बेवखायनो दा आबादारिफ्रा जोबोद जिंगासिदों नै फ्राय मेक्सिमाम नैबायदि जुदि अरख्लायोब्ला बोरैहाय जागोन माइया फ्राय मेक्सिमाम दा बेखौथ' खनथुमबो हाला बा बोखांनोबो हानाय नंला बे माइफोरखौ दा बियो फोथारावनो थासिगोन फोनाय बायदि जाना दङ माइ आबादावनो दा बिनि दा गासैबो दा माइखौ दा गुग्लाखौसो मोनलांनाय जागोन आरो बिगोमाया आरो जिगाब नारा जिगाबखौल' मोनलांनाय जागोन दा बिदियावहा जोबोद दुखु मोनदों जायफ्रा माइ आबाद मावदों जोंनि बर' सुबुंफ्राथ' मेक्सिमाम माइ आबादनि सायावनो सोनारनानै थायो बा आबाद मावनो मोजां मोनग्रा गोदो गोदायनिफ्रायनो जुगनिफ्रायनो आजै आबौमोननि जुगनिफ्रायनो माइ आबादखौ गायनानै जाबोनाय बर' सुबुंफ्रा दा इयुननि फैबाय थानाय समावहा जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टआ मा राहा लायो बेखौ इयुननि फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिसिगोन आरो दिनैनि भिडिअ'आ एसेनो